सक्रिय भाबै बाहागो लाबोआखैमोन सिगाङाव आं संगठननि गोबां हाबा मावनायावनो जड़ित थाबोदोंमोन प्रथम बिटिसि निर्वाचन 2005आवबो आङो जि मोनसे सुजुग मोनदोंमोन आं फोरोंगिरि हिसाबै बेखौ लाबोनाय जायाखैमोन नाथाय दिनै आं रिटायार जाबाय दिनै आं राजनितिकआव सक्रिय भाबै ओंखारनायनि खारना बेनो आङो फोरोंगिरि जानानै जि समाज मावबोबाय आहा बे सुजुगा दिनै फोरोंगिरि हिसाबै गैला दा राजनितिकनि क्षमता लानानै समाज सेवा खालामलांनाय हारि सिबिनाय आरो ओनसोलखौ जौगाहोनायनि थांखियै आं दिनैहाय बे राजनितिक बिपिएफ दलाव सक्रिय भाबै आङो ओंखारबाय आरो दिनै गोजौनिफ्राय जोंनि हाइकमान्डनिफ्राय आंखौनो 13 नम्बर चिरां समष्टिनिफ्राय आंखौ बिजाथि हिसाबै फसंबाय बिनि थाखाय आङो धन्यबाद होयो आरो नोंथां एनि बे टिभिनि जिति बाहाय दिनै फैदों आं बिनि थाखाय नोंथांमोनखौबो साबायखर होबाय नोंथां जोङोथ' केन्डिडेट जानायनि सिगांनि बिजाथि जानायनि सिगांनिफ्रायनो बा बिजाथि डिक्लेयार जानायनि सिगांनिफ्रायनो बिपिएफ हान्जाखौ देरहाहोनो थाखाय जों साखाफारायै खामानि मावबोगासिनो दंखायोमोन आरो दा जोंहा जिहेथु बिजाथि फोसावबाय दा हिसाबै जोंनि साखाफाराया आरो गोख्रोंसिन जाबाय दा जोंनाव टिमाबो बिराद बांबाय आरो जोङो माब्रै देरहानांगौ देरहानायाथ' देरहाखागोन बेवहाय सोरबा फेजेननो हानाय दिनैनि दिनाव बिपिएफखौ बेबादि फेजेननायनि क्षमता गोनां राजखान्थि हान्जा आं दिनैनि दिनाव 13 नम्बराव नुनो मोनाखै दा जों बिराद गोख्रोङै आवगायगासिनो दङ जोङो दा गामि गामि हाबनायनि न' हाबनायनि हाबाफारिखौ सिगाङावबो लाबोखादोंमोन आरो दा लालांबाय थाबावनोसै जों गोख्रोंसिन खालामसै आरो टिम वार्कआ जोंना बांनायनिफ्राय बांबाय नोंथांनि बिया आं गोख्रों लायाखै खिन्थु शत्रु पक्षखौ गोरलै होननानैबो आं लानाय नङा आङो गोख्रों होननानैनो आं जुजिगोन आरो आं देरहानो थाखायसो जुजिगोन आरो जों देरहाखागोनबो आङो रावखौबो समालोचना खालामनायनि खोथा गैया बयहाबो राजनितिक दलाव थानानै गावबा गावनि खामानि मावनायनि जिनिखि सिमां बेखौथ' लाखायो बयबो दा आं जेरै बिपिएफखौ मोजां मोननानै लादों हयथ' बिथांमोनहाबो थागोन ओंखायनो आंहा रावखौबो बुंनांगौनि खोथा गैया गावबागाव निति आदर्श सोरखौ मोजां मोनदों बेजों थाबाय आङो जोंनि 13 नम्बर चिरां समष्टियाव जेसेबां गामि दङ बे गामिनि मुरब्बि थाबाय गामिनि समाजनि खामानि मावग्रा थाबाय लोगोसे जोंहा प्राइमारि कमिटि थाबाय बुथ कमिटि थाबाय आं बिथांमोननि परामर्शजों बबे गामियाव मा नांगौ मा नाङा सरकारनि जिनिखि आसनिफोर बेखौ आं समानैनो बयनोबो नांगौ मानसिनो होनायनि थाखाय आं नाजागोन आरो माबे गिदिर खामानि दं आगा फिसा बबावबाखौ बोसोराव हायाखै बबावबा बोसोराव हागोन आं बेबादिनो रायजो राजानि हेफाजाब आरो परामर्शखौ लानानै आङो क्षमता मोननायनि उनाव आङो खामानिखौ मावलांबाय थागोन बेयाव आंनि एखे गोजौनिफ्राय नारसिननानै आं खुनुदिन रावखौबो खामानि मावनाय नङा आरोखि आंनिया जाहैदों गामि ओनसोलनि जेखियानो जा बे गुबुन पार्टियानो था मा था बिसोरो उनाव जिहेतु गुबुनाव थादोंब्लाबो बुजिखागोन बेनिखायनो आंनि बुंनाया जाहैदों गामिनि परामर्श लानानै ओनसोलनि परामर्श लानानै प्राइमारि कमिटि बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि परामर्श लानानै बबे गामियाव मा नांगौ आं बेखौ खामानिखौ मावलांगोन आरो आंहा सिमां दं आं बे ओनसोलखौ जौगाहोगोन